सठिक नेता सठिक लिडार गैरैनि बागै जों त्रिपुरायाव दिनैबो थांजायै दङ जोंनि माने साथ जनता मायाङै दङ सठिक समायाव सठिक डिसिसन लाना बागै जनताबो एके जराफाय सबै काकते बुगुसं जोंनि हानि बुबाग्रा जोंनि जोङो लगिर दाबो जोंनि बुबाग्रा जोंनि बागै जायनि एके कौज खाय दङ ताङै खाय दं बरफिनि बागै खाया बनिनि आनि बागै आनि साय देदेक देदेक फायनाय बंनि बागै जों बरमा खासिग्ला जों तिरि खरम दिसालायो जोंनि मल डिमान्ड ग्रेटा त्रिपुरानि खरम जों दिसालायो जों तिरि गामि आमसाय बाजार जों तिरखौ सालायमा दङ जों तां ग्रेटा त्रिपुरानि नां जों ग्रेटा त्रिपुरानि आमा कारनखा जों त्रिपुरासा बसम সেই 60 থেকে 70 বছরमै गोबां मा पार्टी खेलेगा 25 থেকে 35 বছর সিপিএম সরকার চালু থাকা কংগ্রেস থাকা তাবো বিজেপি থানাनि जबा जों एके जों 19 दफा जों त्रिपुरा एक लगे माहिनाय जों ताबो जमा दिया कलाई रियां त्रिपुरा जराया बहाय हिना जराया बकजा कपुर हिना जराया जों थांजा गयथिन महाराष्ट्र ते 8 থেকে 10 বছর लगिरबाय जों त्रिपुरा हामनानै थिनां जों गादा त्रिपुरानि बागै जों जमा मा खायनाय दाबुदे बुगुतों गोबां मा नेता दङ गोबां मा लिडार दङ त्रिपुरा सरकारनि खेत तांरुबाय त्रिपुरा सरकारनि बिजेपिनि जगलनाय क्लाइजाक जिनि महाराष्ट्र थगायग्रा ताबुक साबो थगायगासिनो नरगो थाइमाना प्रयोजन दङ अ माननाय हातियाव दिनै पान्दा दङ किसा खेलाव आइपिएफ थानाय एडिसिनेल पास ताति तागो अजितनि बिजोंजों हामनांगौ आं जाय कलेज फरायफोरनि जिमे आं जेफोरो संग्राम खाय दङबा जे त्रिपुरा हामग्रा जों जेबो सामखाय अबफोरनि जिमे अ तागो अजितजों जों तिरखौ मोनगौ चिन्ता बराम सरोबाय गोबां मा जों आइपिएफ खायरो जों तिरखौ मोनगौ जों बंनु खाबा दवाफोरो जोंबो सालसा जों आइपिएफ दियो जे बं डिमान्ड जों हामजागै त्रिपुरानि हामजागै दो जों भोट होय तिरि बिजेपि आइपिएफ सगर फायो बेबा तिरि नों बियां थांगा नि आइपिएफ तिरखौ बियां थांगा नि त्रिपुरानि कपजों खरां फैसावै जों तिरखौ सेराय सानाय जों से आइपिएफ तिरमैहाय जों बबा एमएलए जों आइपिएफ तिरम बबा मिनिस्टारिया रांना हामजानानै पावना हामजानानै जों त्रिपुरा माथानि एमएलए तिरा माथानि मिनिस्टार जों बबाग्रा तिरखौ एसेम्बली बो मकल बाय मकल मिलु याक फैसावै जों गादा त्रिपुरालेन जे त्रिपुरानि सुख दुखनि कप जों तिरखौ सेराय सानाय जों बुयहाया आं लास्ट बारिखौ सेरामु दङो त्रिपुरासान थगैना बागै त्रिपुरासान थगैना बागै गोबां बोसोर सिपिएम खायथांगा सिपिएम खायनायाव आं सेरामु दङो अ मानदाय आमचाया ताबो गोबां मा कुना कायचा हाबै सिपिएम हाबै दंनायखौ आं सेरामु दङो 25 থেকে 35 বছর नरक सिपिएम खायनायाव दं समय रजाखा त्रिपुरासान ता हांग्रायिखा ता खायका नर काहाव सायमानो आइपिएफ टिम डिमान्ड त्रिपुरालेन दंमाने अबता कमाय थाका वाटै न बारो नों सिपिएम रो 25 বছর त्रिपुरासन हामग्रानि बागै नों तामो डिमान्ड दिसाका त्रिपुरा हामग्रायाव जों तामो खायगा नों किसा वानसना प्रयोजन दङ अचिन त्रिपुरासन अ समयलो बेयाव जों बुबाग्रा जों थगायग्रा जों तेरमो जों थगायग्रा जों सुद एमएलए मिनिस्टार होङै जों पावार लानानै